दिनैहाय जोङो दतमा ब्लकनि सिङाव गासै 16टा गामिनिफ्राय राजबंशी सम्प्रदायनि जोंनि इउथ आरो माखासे गार्जेनफोरा जोंनि दोलोआवहाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन जाफैदों। बिथांमोना हयथ' सिगाङाव बिपिएफ खालामोमोन, बिजेपि खालामोमोन बा जिएसपि खालामोमोन। दा गासै 300 जन जोंनि राजबंशी सम्प्रदायनि गुबुन गुबुन दोलोनि जे मावथि बिथांमोना सापर्टार बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जाफैदों आरो बिथांमोननि जइन जाफैनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय जोंनि दतमा समष्टिनि जे इउपिपिएल दोलोनि जे शक्तिया खोब गोख्रोंसिन जाबाय होननानै आङो दिनैहाय बुंनो हायो। नोंथांमोननि बिजाबावहाय दासिमबो गेजेराव सानथि दैला बिजाथि फसङाखै, थेवबाबो नोंथांमोना जयनिं हाबाफारिखौ मावफुंनो हादों। माबायदि रायजो जयनिं हाबाफारिया बिजाथिजों खोथा गैया, माने बिजाथि फोसावनायजों खोथा गैया। खारन जे जयनिं जादों बे जयनिं जानाय हाबाफारिया जाहैबाय मा जोंनि प्रमद बर' सारनि जे आदर्श नीति, जोंनि इउपिपिएल दोलोनि आदर्श नीति, प्रमद बर' सारनि जे भिजन आरो मिजनखौ मोजां मोननानै बिथांमोना जइन जाफैदों। दा बिजाथिया जायखि जाया मानो हाइकमान्डआ हयथ' गुसुं समनि गेजेरावहाय फोसावसिगोन, जों मिथिनाय मथेब्ला गाबोननि गेजेराव फोसावसिगोन। दा बिजाथिया जायखि जाया मानो जेरैखि जाया जाहाथे दतमा समष्टिया देरहासार जानो हायो, बिनि जे माखासे हाबाफारिया जोङो दा मावफुंगासिनो दङ। जोंनि दतमा समष्टियाव जों बिदि जुजिनो हानाय बादिखौ जों नुवाखै। खारन जोङो बयबो मिथिगौ दिनैहाय बिजेपि दोलोनि एक्टिभिटिसखौ जों नुदों, बिपिएफ दोलोनिखौ नुदों। खिन्थु जों जेरैबायदि एक्टिभिटिस नुबाय थादों, दा बिपिएफनि माखासे दैदेनगिरि आरो सापर्टार बा मावथि बिथांमोना गोबां बिजेपिआव गुगाबाय। खिन्थु सिगांनि जे पल रेकर्ड बेवहाय जुदि जों नायो, बिजेपिनिया 2015 आरो 2020आवहाय 6000खौ बिथांमोना बारनो हायाखै। दा बिपिएफनि भटआ सिगाङाव 2020आव 16,500 भटमोन। दा दिनैहाय बिपिएफनि भटआ गोबां माने नेता कर्मिफोरा माने बिजेपिआव गुगादों। खम जोंना इउपिपिएल दोलोना ओरै जायाखै, जोंनिया बिजेपिनियाबो जोंनाव फैदों, बिपिएफनियाबो जोंनाव फैदों। खिन्थु बिपिएफनि भटआ जिहेतु बिजेपिआव गुगादों, दा बेवहाय जोंनि जेनाखि ग्राफआ बहुद दावखोनानै दं आरोखि। खारन बिपिएफनिफ्राय जुदि 5000 जनसो जुदि बिजेपिआव फैयोब्ला आरो बिजेपिआ सिगाङाव 6000मोन, दा बे 6000निफ्राय जोङो 2000सो जों इउपिपिएलआव जइन खालामबाय। दा होमबा 4000 थायो। 4000आव जुदि बिपिएफनि 5000 लाबोयोबा 9000ल' फैगोन बिजेपिआ, आरो बिपिएफआ बिदिनो 10-12,000 थागोन आरोखि। जोंनि इउपिपिएलआ बेवहाय खमब्लाबो 20,000 भट मोननानै देरहासार जानो हागोन। रायजो राजानि अनसायनायाथ' दिनैनि जयनिं हाबाफारियाबो मोनसे बिदिन्थि। दा बेवहाय गासैबो जाथि जनगोष्ठी, आदिबासि, मुस्लिम, राजबंशी आरो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा दिनैनि बर'आथ' बर' थाखाबाय। दिनैहाय जोंनि जे इउपिपिएल दोलोनि जोंनि जे प्रमद बर' सारमोन थाबाय, इउजि सारमोन थाबाय, रोनगोरा सारमोन थाबाय, जे बिथांमोननि आदर्श नीति आरो जे इउपिपिएल मडेल अफ पलिटिक्स बेखौ जोबोद मोजां मोननानै बिथांमोना जोबोद लोब लोब माने जइन जाफैदों। आरो बिथांमोननि जयनिं जानायानो जोंनि दोलोखौ गोबां भटआव देरहा होगोन होननानै जों मिजिं खालामनो हायो। रायजो राजानि मेसेजखौ बेखौनो होनो सानो आङो, एबारनि नैबे 2025नि जे बिटिआर इलेक्सनावहाय साफ्रोम रायजो राजाया गोख्रों आरो गोग्गो मोनसे समाज दानाय हाबाफारियाव बाहागो लानांगौ। आरो बे गोख्रों आरो गोग्गो समाजखौ दानांगौब्ला, माने स्मार्ट एन्ड ग्रिन बड'लेण्ड दानांगौब्ला दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोखौ ज'यै जोङो मदद होफैनांगोन आरो प्रमद बर' सारखौहाय फिन खेबसेबाव माने बिटिआरनि चिफ बानायनांगोन। खारन बिथांनि दैदेननायावहाय थांनाय 5 बोसोरावहाय जेरैबायदि गोजोन थासारि, जेरैबायदि जौगालु हाबाफारि, जेरैबायदि जोङो सुबुं सम्पद दानायनि हाबाफारि, बे गासैबो मोनफ्रोमबो बिथिंखौहाय जोङो एंगारालासिनो गासैबो बिथिंखौहाय लानानै दिनै हाबाफारि मावगासिनो दङ। आरो बड'लेण्ड हेपिनेस मिशननि दारै बिटिआरआव थानाय गासै 26टा जनगोष्ठीखौहाय एखे माने समानै समान जोंजों लांफानो थाखाय जे मोनसे गासैबो जाथि जनगोष्ठीया जाहाथे गोजोन आरो खुसियै रायजो जानो हायो, बे मोनसे
मिशनखौ आरो बिजनखौ लानानै प्रमद बर' सारा मावगासिनो दङ आरो बिथांनि बे हाबाफारिया बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफोरखौहाय गोजोन आरो खौसेथियैहाय आवगायलांनायावहाय दिनैहाय माने मदद खालामगासिनो दङ।